नुदोंना लोगोफोर सनाफोर खांख्राया माबायसा नै माबायसा बारदो इखौ हमथानि आङो हा हमबाय इनि लोगोफोर खांख्राया नाय एनिफ्राय फैदो आरोना ओमफ्राय नै इफोराव सब लोगोफोर दै गोजा नालाय ओमफ्राय बे दैनिफ्रायनो माने खांख्राया फैदो आरोना नै फिसा फिसा आरोना बारा गिदिर नङा खांख्रायाहाय नै मासेबाव लोगोफोर नै ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना आंखौ थगायदों सानगोन नै इयाव गासैयावबो माने माबा गोजा आरोना हाग्रा गोजा आरोना ओमफ्राय दै जाजोबदो आरोना अखा हायनानै ओमफ्राय अबेनिफ्राय खांख्राय फैदो मिथिया नै लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना खांख्रायखौहाय नै आं हमनोसै आरोना बे खांख्रायखौहाय खेब नागिरलायदो खांख्राया नै हमै जा खांख्राया बुरजाथार जाबाय आरोना नै बुथारबाय आं लोगोफोर बुथारबाय माने गाख्रेबनानै एसे माबा खालामबाय आरोना नै लोगोफोर नायनो हागोन बे बेलथायनायफोरा हराव हमनाय आरोना ओमफ्राय दा नै बे गोथां बाब्राबनायफोरा दा हमदों आरोना माने हाग्रा गुदु गोजा नालाय ओमफ्राय नै इफोर बायसायाव नैयाव दै दं नालाय इ खना खनायाव फैना थाफायो आरोना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान ब्लगाव बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो जुदि सोरबा गोदान मानसिफोर आंनि ब्लगखौ नायदोंबाथाय जुदि नायनानै इन्टारेस्टेड मोनोबाथाय अननानै लास्टाव साबस्क्राइब खालामना गालांदो सनाफोर खांख्रायखौहाय आङो हमनानै लाबोबाय आरोना माने मियानिबो खावसे दंखायो आरोना नायनो हागोन मियानिबो खावसे दंखायो ओमफ्राय दिनै खावसे हमबाय आरोना एकदमबारे खांख्राय हमनो थाखायनो माने माबाखादों आरो आं बिराद मोजां मोनो आरोना नै बे बाल्थिङाव लाबाय आरोना लोगोफोर खांख्रायखौहाय आंनि उनाव बेकग्राउन्ड दंना इयाव सब दै गोजा जाजोब्बाय आरोना दायो ओमफ्राय माने दै राननानै एकदम इफोरनि दैया रानजोबनानै हाखर हेन्दोंयाव जमा जागोन ओमफ्राय ना मोनगोन आरो इयावहा ना सें मोनगोन हाग्राखौ बोरलाबानो एकदम ना सें ना गोरै ना दांग्रा इदि माने मोनगोन आरो इयावहा ओमफ्राय बेलेग ना बारा मोना खालि ना सें ना दांग्रा इफोरखौ बिराद मोनगोन आरोना गिदिर गिदिरनि ओमफ्राय आंथ' थानाय जाखाया बै वाल जिं जिङाव न' नुदों नालाय इसोरो हमनो जाफैयो आरोना गोदो आं हाबा जायियाव आं हमोमोन दाथ' आं गैया नालाय आंथ' थाया आलासि जानोसो फैदो ओमफ्राय बिनानाव मोनाबोथ' हमनो इन्ट्रेस्ट गैया सिख्ला मानसि आंसो हमोमोन नालाय दा बेलेगाव हमनानै जायो आरोना ओमफ्राय आंहा बिराद आखा थायो आरोना बे नाखौ हमनो थाखाय बेदों थास' आथिंजों संसिगोन आरो जाहा दिनै ना थुदो बिदिब्ला गासैखौबो दिन्थिलांनोसै नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांदो दे सनाफोर दा बिमाया थास' आथिं सायदो आरोना नै नायनो हागोन खांख्रायदों जानो थाखाय थास' आथिङाबो न'निनो आरोना न'नि हाग्रानि खानाय आरोना फुङावनो जा मादारा खाहैदो बे माबाखौ नुनानै खांख्रायखौ नुनानै खाहैदो आरोना इजोंनो जासिगोन आरो दिनै जाहा ओमफ्राय आङो फिसाजोखौ दिन्थिनोसै आरोना नै जाहानि फिसाजोआ मा खालामना दं नाय लोगोफोर नाय माने बिराद मबाइलनि इन्ट्रेस्टेड एकदमबारे खालि मबाइल आरोना ओमफ्राय आं बुंदों ना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव नै जानाय लोंनाय जेबो माबाया ओमफ्राय बे साहाखौल' एसे जाबाय आरो खुरैयाव होयो आरोना थाब गुसु जानायनिनो एख' जाया ओमफ्राय नै मेथाइ मेथाइखौहाय पेकेटसेल' जाखांबाय आरोना ओमफ्राय नै पापर इफोरखौ एवना होदोंमोन एख' जायासै आरोना मामि हाय होनहरलाय हाय होनहर लाल साहाखौ नायनो हागोन नोंथांमोना नै एकदमबारे पुरा फुल आरोना लाल साहायाबो ओमफ्राय नै बिस्कुटाबो एकदम रायख'सेन लाखाबाय आरोना लोगोफोर Tingko citakan apa dan citakan dui yes apa di dalam apa nah nanti
지보식. ओमफ्राय बेनो स्पेशेलि बिराद गोरों गोरा माबाया टिचारा फोरोंदोंमोन आरोना बेखौहाय टिंकल टिंकल 1 2 जनि जनिखौ ना तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ बाय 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 होनदो दे बाय बाय लोंखांबाथाय आं सानफ्रोमबो दै गिलाससे लोङोमोन आरोना कन्टिनिउ मथा मथि मास मोनब्रै इदि खालामदोंमोन आरोना जै सा लोंगोन ओमफ्राय आङो दैखौ गिलाससे गिलासनै गिलासथाम लोंखागोन आरोना आंनि बे हुदा जालांखादोंमोन खिन्थु बे हुदाया मोजां नङा उनावसो मिथिबाय आङो बिदि सा लोंनानै सा लोंखांनायनि उनाव दै लोंनायनि थाखायनो जाया प्रब्लेम जागोन इदि सा लोंनाय लोगो लोगोनो नोंथांमोना लोङोबाथाय दै गुदुं खालामनानै लों खिन्थु दै गुसु लोंनाङा मा जायो मिथिगौ ना सा लोंखांनायनि उनाव दै लोंबाथाय दै गुसुआ हठात सायाथ' गुदुं गुदुं ओमफ्राय दै गुसु लोंना होबाथाय हठात हाथायाव एटेक जानानै हाथाया मा जायो लासै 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 मावनानै स्रि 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 सालांनाय जायो आरोना आंहा बिदि जादोंमोन ओरैबायसा जादोंमोन थारमाने हाथाय थाइनायाव जाग्रोदो फार्स्टआव ओमफ्राय बिनि उनाव सब हाथायावनो माने ओरै सारखार जालांबाय आरोना ओरैबायसा सायोमोन स्रि स्रि दै गुसु लोंनो हालामोन दै गुसुखौनो आं इसेबो लोंनो हालामोन इदि जाबायमोन आरोना ओमफ्राय डक्टरनियाव थांबाय थांनानै डक्टरा बुंबाय आरोना इदि उमुक तुमुक दै सा लोंखांनानै दै गुसु लोंनायनि थाखायनो जादों नोंहा इफोरबायसा इदि लोङोमोन नामा माने सोंबाय आरो आंखौहाय आं इदि लोङोमोन होननानै बुंबाय आरो आङो ओमफ्राय डक्टरा आंखौ मुलि हरबाय खुगा आख्लायनायनि ओमफ्राय इनि उनावहा कलगेटबो हरबाय हाथाय सागानायनि ओमफ्राय बेजों फुनानै मोजां जाबाय आरोना थेवबाबो दा आंहा दंबावोसो थेवबाबो आं बे हुदाखौ गारनो हायाखै आरोना नै दाबो दै गिलाससे लाबावदोसो बेखौबो आङो लोंबावनोसै आरोना नोंथांमोनाबो जाहाथे आं जि भुल खालामदों बिदि खालामा माने लोंबाबो दै गुदुंखौ लोंनांगौ आरोना दै गुसु इदि लोंनाङा माने कन्टिनिउ सानफ्रोमबो मास मोनब्रै आं इदि खालामबाय नालाय इनि थाखाय आंहा इदि जादों आरोना होमबासो गोजोननाय मोनो इदि लोंनायनि थाखायसो इदि सा लोंखांनानै दै गुसु लोङाबाथाय आं सान्ति मोना आरो बे आंनि हुदा जाखाबाय मा खालामबावनो खिन्थु उपाय गैया बेमारनि थाखायथ' गारनांगोन दिनै लास्ट लोंबाय आरोना इनि उनाव लोंला लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो आरोना बिदिब्लाथाय जोबजासिम आरो जुदि गोदान मानसिफ्रा आंनि भिडिअखौहाय नायदोंबाथाय अननानै लास्टआव साबस्क्राइब खालामना गालां मोजां मोनदोंबाथाय आरोना लोगोफोर दा भाबनाफोरदोंनो मेगन मुसुगुरबो फुनाय जायाखै आरोना एकदम रज'जोब्बाय आंना बयहाबो जिउआवहा सिन्था थायो आरोना मिनिबानो रंजाबानो जे सिन्था थाया बे नङा आरोना बयनिबो जिउआव सिन्था थायो आंहाबो बिराद सिन्था दं आरोना जिउआवहा नुवासो आरोना जोंफोर दिन्थियासो ओरैनो मिनि खुसि बिदिनो रंजा बाजा थायो आरोना सिन्था गैयिखाय आरो गावनि दुखु सिन्थाखौ दिन्थिबाबोलाय सोरथो बुजि मोननो सोरथो मा खालायनो सोरथो सोंनानै सोरथो हेल्प खालामनो नङा होनबा लोगोफोर बेनिखायनो सिन्था दुखुफोरखौ मेगन मोदैफोरखौहाय माने खोमानानै लायो आरोना ओमफ्राय नोंथांमोनजों दान्दिसे रंजा बाजा ससियेल मिडियायावहा थानो लुगैबाय आरोना बेनिखायनो आङो रेगुलार आङो ब्लग लाबोनाय जायो सनाफोर नोंथांमोना आंजों अराय सम थाफाबानो जाबाय आरोना बे बिबारखौ बिराद समायना नुनायखायनो थिखांना लाबाय आरोना आङो बिबारफोरा मासे समायनाहै बारनानै थायो जेबो दुखु खस्थ' गैया मानसिनि जिबनावसो अनेक दुखु खस्थ' जायो बिबारफोरखौ नाय बेसे समायना रमायना बारनानै थायो मानसिफोरा आंखौ बुंनो हागौ मा हाग्रा गेजेर गेजेर मा हाग्रा बारि बारि थाबायलाबायो होननानै आंहा बे सारिय'फाले हाग्रा बारियानो आंनि उन्दैनिफ्रायनो लोगो साननानै ला बे हाग्रा बारियानो आंनि लोगो होननानै साननानै ला मानोना जोंनियावनो देरनाय बेनिखायनो बे दाउसिन दाउला हाग्रा मा एन्दा बिलाइ थास' बिलाइ बेफोरनो आंनि लोगो होननानै सानना लाखा आरोना लोगोफोरनि सारिय'फाले दं नालाय बेनिखायनो आरोना बेयावहाय बैग्रि फोराननानै दोनदोंमोन आरोना सेवजोब्बाय नै बिराद गोदैथारमोन साफाथारमोन आरोना बैग्रिया ओमफ्राय नै इयावबो बाल्थिङावबो खावसे दं आरोना हामा जाजोब्बाय लोगोफोर बैग्रियानो एसे हामा जाजोब्बाय फानबाबो जागौमोन
नै जाख'नोनो हायासै नै इसोरो नारजिबो दंमोन नै लोगोसे सेस बुख्रा खाजोब्बाय नै गोसोम गोसोम जाजोब्बाय ओरैनो फोरानगारो बिसोरो जानो मानसियानो गैया ओरैनो फोरानगारो नोंथांमोननो बिराद इम्परटेन्ट बाथ्रा मोनसे बुंनो आरोना बे बाथ्राखौहाय आंनि जाय जाय आंगो आंखौ सिनाय मोननाय बिसोरोहाय खोनासंनानै ला आरो बे बाथ्राखौहाय ना बिसोर जानो हागौ बे बाथ्राखौ खोनानो मोनदोंमोन जानो हागौ आगोलाव आरोना नाय लोगोफोर सारियौफाले बंफाङानो बंफां बंफाङानो बंफां ओमफ्राय पुरा बे बंफाङाहाय बे न'खौ होथेजोबनाय आरोना नै होथेजोबनाय नै पुरा माने बुंनो थाङोबा पुरा ओमफ्राय बे बिलाइआथ' बे बंफांखौ जोङो हारसानि टुपुनि बंफां बुङो आरोना ओमफ्राय आं बर'नि मा बंफां बुङो आं मिथिया ओमफ्राय बेखौहाय सिबबाबो सिरिबाय थाखायो आरोना बे बिलाइआहाय एकदम माने सिबबा दसेनो सिरि आरो होमबा मा खालामनो माखासे मानसिफोरा माने बिराद लेथ्रा हारि माने आंखौ बिराद जाहाखौ बिराद बुंबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय क्वाटारा मा बुस्थु बेखौ सोर मिथिनो क्वाटारा मा बुस्थु जाय जाय साख्रि आल्लानि हिनजाव जाय साख्रि मावनाय बेसोरसो मिथिगौ क्वाटारा मा बुस्थु क्वाटाराव खैथा रुम मोननो क्वाटाराव खालि 3 रुम मोनगोन किचेन ओमफ्राय मोनसे डाइनिं रुम मोनसे उन्दुग्रा रुम ओमफ्राय मोनसे बेडरुम 4 जाहैयो आरोना लोगोसे फेमिलिनि बियो फेमिलि बुंनो थाङोबा हौवा हिनजाव आरो सासे गथ'निल'सो मिथिबाय ओमफ्राय इयावहा साख्रि जुदि न'आ बिराद गोजानबाथाय उपाय गैया एडजास्ट खालायना थाखानांखागोनखा बे फिसा जायगायावनो न'आलाय मा बिमा बिफा गथ' एडजास्ट खालामनानै थाखानांखागोन उपाय गैया मेना मा न'आ सरकारि न'आ गोजाम जाखो मा जाखो मेना राङासो आसोल राङासो नों जेरैबाबो जेरैबाबो जानानै था खिन्थु नोङो रांखौहाय एकाउन्टावहा दिन जेब्ला रिटायार जायो एब्ला जाहाथे गिदिर आसाम टाइप लुनो हानाय होन बेखौ गोसोआव लाखिखा लोगोफोर जोंफोरहा रावनिफ्रायबो दाहार लानानै न' लुवाखै जोंफोरा फादारा रिटायार जानानै गावहा फैसा मोननानै बेजोंसो जाहा न' लुदों मिथिबाय रावनिफ्रायबो लायाखैना लन लादोंना मा लादों गदसेबो लनबो लायाखै दाहारबो लायाखै जाहा निजा जाहा फादारा जाहा रिटायार जानायनि फैसाजों न' लुदों मिथिबाय आरो जाहा सरकारि न'बो लायाखै जानो हागौ उनथिं न' बायलाला बेयावहा बनदिनो बे जाबाय सरकारि न' मिथिबाय फोसाबनो गोनां गोदो फोसाबबाय दायो जाहा थांनायनि सम जाबाय बेफोरखौ फोसाबनानै लाब गैला बुहुद मानसियानो आंखौ दुखु होदों बिनि न'आ बिदि बिनि न'आ गाज्रि बिनि न'आ लेथ्रा बिदि होननानैहा लेथ्राबाबो जोंफोर जानानै दं थांनानै दं जोंफोर जिबाबो सनाफोर जाय आंनि भिडिअखौ नायदों आं नोंथांमोनखौहाय जेबो हामा सानाखै जाय आंनि ब्लगावहाय गोदान आं बिसोरखौ जेबो हामा सानाखै जाय आंखौ आंगो सिनाय मोनो आं बिसोरनि थाखायसो बनायदो आरोना बे ब्लगखौहाय इसोरनि थाखायसो बुंदों आङो दै लोगोफोर सनाफोर आंखौ गाज्रि दामोन जुदि आंनि बुंनाया गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होबानो जाबाय मामि मा खालामदो नोङो मामि पुतुला नायदो नेने नाय खैबार नायबाय थानोहाय नोंलाय हा खैबार नायबाय थानो बेसेखौबो नायनो मामि नोङो मामि लोगोफोर आंनि बिमाया बेसे बुरजा थास' आथिं सायखांखो नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो दै नै मा गानदों आङो नै सनाफोर जोंहा थास' आथिङा फाइनेलि सायखांबाय आरोना एकदमबारे गोथावहै संनानै जासिगोन आरोना आंथ' जाया मालाय बिसोरो साथामदों बिराद आराम संनानै जासिगोन आरो साथामनि मेरला नालाय बारा बुरजा जाबाबो अगायल'सो मोनो नालाय ओंखायनो आरोना जि साफा सायखाबाय आरोना जोंहा मादारा जायाबाबो एसे दिन्थिना होबाय आरोना नै जानो लुगैबाबो मोनजाला बिराद आखा थाबाय आरो आंहाना मा खालामबावनो बेमारानो गासैखौबो खालामजाबोबा नायनो हाया लोगोफोर मेगना बेमारिसो लोगोफोर ओरैनोसो मबाइला बिराद मोजां नुदों आरो सिं बिराद बेमारिसो आङो ओइ जाहा खांख्रायदों आरो थास' आथिंदों मोनबाय आरोना बारा बुरजा सङाखै साथामल' नालाय इनिखायनो थेबै साथामनिल' संबाय आरोना ओइ बिथिं आलु भाजा एवदो आरोना सयाबिनबो एवदो आरोना सयाबिनबो एवदो इयावहाय ओमफ्राय नै बियो खांख्राइनि मेलेम ना मेजेम
बेखौहाय आङो दायो एवनानै खामदों जागोन आरोना। नै आंनि खामा जाबाय आरोना। बेयाव होदों सयाबिन, ओमफ्राय खांख्राइनि मेजेम, ओमफ्राय आलु होदों आरोना, ओमफ्राय फ्राय खालामदों आरोना आङो। स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ एसेबाङावनो दोनथ'नोसै। जुदि नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनदोंमोनब्ला अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामलांदो सनाफोर। स' बाय बाय।